अमाजों मैथा गांजेमा बाथोन नै बोरमायाबो गोदौगासिनोथार नोंसिनि हिन्दिनि गर्ल्सफोरनो हो हेलो एवरीवन वेलकम बैक टू मंदिरा's vlog दिनैनि बे vlogखौ स्टार्ट खालामनोसै ओमफ्राय आङो दाबो न'आवनो दङ ओमफ्राय मा होननांगौमोनथाय आं दिनैहाय गांजेमा बाथोन आं दिनैहाय नङा जोंना दिनैहाय गांजेमा बाथोन ओमफ्राय आङो मा होननांगौमोनथाय आं गोसोआव गैला जायखिजाया दिनैनि बे vlogखौ स्टार्ट खालामनोसै ओमफ्राय आं देखायलांबाय थानोसै नोंसोर नायलांबाय थादो जोबजासिम स' लेट्स स्टार्ट द भिडिअ गाइस नै लोगोफोर जोंना दिनै गांजेमा बाथोन गांजेमा मोननै टु गांजेमा मा होनोलायखौ मा होनोलाय गांजेमा थाइनै ना मा होनो गांजेमा मानै ओमफ्राय ओरै सामब्रामखौ सावगासिनो बेखौ मा गांजेमा होगोन बाथोनाव ओमफ्राय नै ओरैथिं दङ बोरमाजों आलु ओमफ्राय नैबेयाव दङ आयु बोरै खेवनांगौ जाखो बेवहाय दङ मैथाजों अमा बेवहाय ओमफ्राय दिनैया देनो लादों नै गांजेमा मानैखौ बेबो गांजेमानि थाखाय नामा बे बानलु सावनायाबो गांजेमानि थाखाय अमाजों मैथाया मोनबाय आसलियाव साबसिन नुदों कालारखौ ओमफ्राय मबाइलाव बारा मोजां नुवाखै नै बोरमायाबो गोदौगासिनोथार नै जोंना मोनबाय बोरमाजों आलु अमाजों मैथा गांजेमा बाथोन बानलु ओमफ्राय ओंखाम दा जाग्रोनोसै लोगोफोर लुगैनाङा ओमफ्राय लुगैबा बरजाया दा नै जाग्रोनोसै आंहा गांजेमा बाथोनखौ मोनजायैयाथ' जा गोबाव जाखाबायमोन एकदम years decades जाखाबायमोन माने गांजेमा बाथोन जायैया ओमफ्राय दिनै बिसोर बिराद गोबावनि उनावहाय गांजेमा बाथोन जानोसै बोरमायाबो गोबाव जाबायमोन जायैया बाट गांजेमा बाथोनाथ' बांसिन गोबावसिन जाबायमोन बोरमा बेदरा बेबो जाबायमोन गोबाव जानाया खिन्थु अमाजों मैथाखौ जाबाय थाखायो बै नै आं ओंखाम जाबाय थानायाव सेलेखा हानखुमा हैदों आंखौ गारनानै ओइ नै नाहरलाय सालाफोर सेलेखा हानखुमा हैदों आं ओंखाम जानायाव आंखौ लांफालाया लोगो नंला नोंसोर आंनि लोगो नंला नोंसोर आंनि आंखौ गारखुमानानै सेलेखा हानहैदों आं ओंखाम जाबाय थानायाव आयौ खालामबावलाय खेबसे लास्ट बा बेसे बुरजा मोनखो सेलेखाखौलाय फानहैनो हागोन ना हाया गुवाहाटियाव फानहैदो बाजाराव जिरायनानै हिन्दिक मोखाङाव नाहरलायो फिसा हानग्राया फिसा नारखुमालायो हानग्राया थालिर बिलाइयाव थाखुमानानै नै बिथिंहाय न' बानायगासिनो फट' खेबनानै दोनबा दोनदो नाखौ मेम'रिसनि थाखाय नामा नङा थाम्बनेइलनि थाखाय बा थाम्बनेइलनि थाखाय फट' खेबसै दे र' खेबथानोसै जासिगोन नामा बिलाइखौ फट' खेबखांबाय जा थाम्बनेइलनि थाखाय ना बेफोरखौनो खोन्थायो बा खोन्थायाबा माथो बिराद फट' खेबखांबाय थाम्बनेइलनि थाखाय सिदा खालामला सिदा खेवला गय जानो सेलेखाखौ मा खालामगोन नों फानहैगोन ना जागोन ना फोरानगोन ना गुवाहाटियाव लांनानै फानहैगोन हिन्दिक मोखाङाव फानहैग्रा नोंसिनि कलेजाव फानहै गर्ल्सफोरनो सुगोन नङा होमबाबो नोंसिनि हिन्दिकनि गर्ल्सफोरनो
नोंसोरनि उन्दैनि गार्लसफोरनो है जानो मानो ओरैनो थाइसे थाइनै लानानै न'नि होनलायनानै Tanya bicara. Wah, amat saya bislah. Nih, kita beli lagi ya. Man gaya. Bukanan sih kadang kan. Nah, masih sampai ini. Ma, isor, pilih tunggu kuman kemana? Itu juga. Pilu nih. Iku mendि फुननो देब्रा फुननो सानजों बेखौ देनानै आखायाव फुनबाथाय मेहेन्दी बायदि जायोनो जेनथखा होनोमोन नामा बेखौ तात जेनथखा होनो बेखौ मा स्टाइल सिलगोन मा इउ काट मा इउ होनबाय Yuk cut. दाखुरा खालि सिनजाग्राया नैबेयाव ना फिसिगोन जोंहा नैबेयाव ना फिसिगोन जोंहा प्रफेशनेल सिनग्रा हो खेबलाबाय जाथारखा नोङो खेमसिया प्रफेशनेल खेबग्राखा माबा सिनग्राखा प्रफेशनेल सिजार पार्लार मा पार्लार नोंसिनि पार्लारनि नामा मा होनखोथाय नारें खमला पार्लार खेमसिया नोंनि स्कलारशिप मोननायजों बायनोसै दे बेसे बुरजा मोनामोनलाय नोङो स्कलारशिपखौ 1 लाख 2 लाख 70,000 मोनदों जिउखाया रिएक्सन होलाया खावजानो गिनानै खेमसियानो आखाइ सायो साबायानो गोदानद्राय नालाय बेखायनो साजोबो जिउखा दाखुराजों आंजों चिक नै जोंनि लटासआ जिबिका गायनाय लटास नै बेबो जिबिका कालार होनाय एम्बुबो आखिनाय पिंक कालारखौबो गावनो होनाय ओमफ्राय नैबेबो लटास जिबिकानि नैबे लाइटखौ दहाय लागायदों आंहा माने बार्थडेनिमोन आरोना बियो ओमफ्राय बेखौ दा आङो बेबायदि लागायबाय मोजां नुदों स' लोगोफोर आंनि दिनैनि व्लगा बिसिमल'मोन आं नोंसोरखौ आंनि नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन स' टिल देन टेक केयार बाय बाय एन्ड डोन्ट फरगेट टु लाइक शेयार एन्ड सब्सक्राइब बाय गाइस